আপনি প্রেসক্রাইব করে যত অন্য গভর্নমেন্ট থেকে ট্রাই করুন করা যায়। আর যদি মনে করেন ওই দোকানে बाय जोंनि जों हाय जोंनि IPFT फेमिलिनि मेम्बार्स करमसरानि मलरानि त्रिपुरा बगाइसा बेले वाना मा संसे बिनरु बहावरक खुलि दङ बैसागो खुलि दङ याक बैयाक हमके एकदम केराम ओमफ्राय जोंबोनो दिनै हस्पिटाल फै नायबिका तो निया जोंबोनो अरतु थैमाखा करमसरानि থেকে मासलिन থেকে मनुनि कुलाई डिस्ट्रिक्ट हस्पिटाल आबन থেকে जिबि मिया खरनि दस सफैका ओमफ्राय जों अरो डिटेल्स डाक्टर बेकक सालायका ओमफ्राय बनो बिनि जे नांमानि बिथि बोराय डाक्टर सिरनानि साव कमिटमेन्ट खायकानो बबो केयारफुली नानाय डक्टर बिबु रंजन दास जों बायजे मालायनि जे टाइम टू टाइम बबो जों जुगाजुगना हानाय बे जों अबनो मुजुगो जे मलरानि त्रिपुरा बो 21 बोसोरनि ज्राय बोरैबोसा बो हामै बाजाथुं जे बर जोंनि IPFT फेमिलिनि नखनि ज्राय दं तारमाने जों अबनो सानना नायो जे त्रिपुरा सारक जेमथाय बिमा नाङै दंनाय जों पार्टी IPFT निङै बरनि बसकाङो बा बरनि कलगो जों बरनि बेकिङै दंनाय जबरपानो ओमफ्राय अबो हायकेनो जोंनि यां मानिक दे बर्मा एडिसि विलेज फाजिं तेलेमुरा आरनि बाहायनो शक्ति चरण दे बर्मा बखाय थानाय कয়েকদিন सिगां वैक्सीन नामानि थेकेनो बखाय एकदम असुस्थ हई थांका एकदम याकुन बरमाली अवस्था थांबाय सेन्सलेस अवस्था ओमफ्राय दिनै जों अरब 3-4 दिन हस्पिटाल फैयै जों अनेकटा खाकजांखा जे बिनि वैक्सीन नामन परे तामन तिंखा ओभारडोज जांखा कि आबो कि निनि ताम सानाय बनो साइड इफेक्ट जांखा आबर बेलेखन वानाखा दिनै फैयै बेलेखन खातुमान मांखांके हाय बो अनेकटा नर्मेल हई थांका कक साइमांखा बिनि याकुं जतन लड़ा चड़ा खाइमांखा obviously 90% रिकवर हई थांका जेते कয়েকটা दिन तंगना नांनाय बबो रिकवर मानबागै जों बेलेखन खाकजांखा दिनै बनि गार्जेन दङ मालायखा ओमफ्राय अन बिहाफ अफ पार्टी IPFT ङै जों दिनरो फाइलायखा पार्टी IPFT TNE ते IWFP नि जोंनि तीनटा संगठन मिलायै टोटाली जों IPFT पार्टीनि IPFT फेमिलिनि बरक ओमफ्राय जों बरकनो अन बिहाफ अफ IPFT फेमिलि जोंनि जे मानसा बरनो जों बिथि बोराय पाइनानि रां किसे चुबालायखा एवं बरकनो हस्पिटाल तंसाक तेबो जे चुबाजनामनि आबनो जों जे मानसा बरनो चुबाजनानै बन गार्जेन बक सालायखा हामबाय बेलायनो हामबाय जों दिनै पार्टी IPFT ताई पार्टी IPFT नि शाखा संगठन TNE ताई IWFT और तीनटा संगठन नि बिसिंतै जिबि हस्पिटाल दिनै गरैजा बररक आंनि अख्लाय दंमान रक्षावै दिनै पार्टीनि कर्मी रक बरकनो जों बिजित खालामनायनि बागै फैका उइला नायखा जों मल्लाराय त्रिपुरा बनिफ्राय करमसरा बेलाय सिरियास अवस्था दिनै जे रोगी आबनि यागुलो शक्ति चरण बर्मा मन जों नायखा अजगाव इंटेंसिव केयर बरकनो जों पार्टी IPFT दिनै IWFP TNE नि अनगै जे मानसाक जों बरकनो बिथि बिराय पाइनानि बागै आबरकनो जों लेखा ताक जों बंनि बागै बंनि गार्जेन दबे मालायै कक सालायका काइटनि थानिवा जों सुरि साननाय बरकनो काइट नाकाथम ताई बरकनो हामदिथम ताई जों दिनै पार्टी IPFT नि अनगै ताई दिनै जत शाखा संगठन नि अनगै जे मानसाक सुबानान बागै ताई दुगै दङ ताई अब हायके गरैजानो खुंथिन त्रिपुरा सारक बरकनो सुबानान बागै जे नाय दंनाय नुगै दंनाय थावो नाङै दंनाय ताकते बहुत दं बरक फाइ नायजाथों दिनै त्रिपुरा सारक आहायनोसो गरै मासे मानंगिया दुख कष्ट आबनि बिसिं खुलुमकोसा कोरोना भाइरासनो किरिटे जों दिनै असुक जगह सपायखा जेटा हस्पिटाल लगे थांग्रा गियावै दंबायो बाक्सा एखेबा मति रोगी रग नायरा गियावै दङ
हायफानो जोंबो बरकमनि सुबुंफानो जों हामजाकमानि बागै दफानो हामजाकमानि बागै दिन थाखै जोंरकनो जों फायलायजाक अबाहायखायनो बोसगांनि सालबो जों नायलाय थांनाय गोबावै थांनाय जाय नाय थांनाय खाजानि थाखैबो फसंनो गबकनानै मोनसंगो नरगो दिनै भबिष्यतनि सोराय बोरै जेला बरकनो रक्षा खायनार खानिव दिन दफानो रक्षा खायनार खानिव आगुयै फायजा देहनाय गबकनानै मोनसंगो